लोगोफोर आं दिनै मा होनो porda अर्डार खालामदोंमोन आरो आब'आहाय ओमफ्राय बेखौ आनबक्सिं खालामनानै नायनि मैया हरावथ' बेखौ खालामबाय ओमफ्राय दायो नै बेखौहाय नायनि आरोना माबायदि सफैदों पर्दाखौहाय एखे नामा कालारालाय एखेखौनो मोनजोबो दंखादां एखेखौनो ओमफ्राय आरो बेलेग बेलेग होबावगोन ঠিকই আছে पिंक कलर आरो मोजांसो ना मोजां मोजां वाव होनो आंखौनो नुला होनदों उल्टासो फैदोलाय ए आं गोलाव खालामदों बहायना नायनो नामा न'आव वाव ঠিকই আছে टिं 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 होनदो फरा नायनांगोन ना सिङाव हब्बा हब्बा जिनाय थानो हागौ ना दैया नांगोनलै हो Ada nggak? Tahu ya? Coba kayak. Wow, pink color, dot pink color. Aku mana bisa beli? Macam ni lah. Orang bisa beli nama apa? Ali dan lain negara. Porda kau fitting kamu sebab ke? Coba. Mesti kamu nak dengar nak mesti mau hai, angkanya. बेयाव माबाना बिसोरो गामिनि मन्दिरावनो बावनानै बे न'आव सोरजिगासिनो बे न'नि मानसि थांजोब्बाय टाउनाव न'नि मानसिफोर जाजोब्बाय आरोना लांसनांगौ ओमफ्राय बेयो गांथामहै लांबाय लाबायनो मोननैजों माबा लांबायनो दा जोंहा 1100 एब्रे नामानो जाबाय थांनाय जोङो एसे लोगो मोनासै लायबासिनो न'आव मन्दिराव थांगासिनो बग्री जाने रहा ऐसे Nggak ada nyanyi kok. Yes. Ini masih kesegerkan ada. Ih, kesegerkan tak kisah aku lama tanya nak. Segerkan ada sekolah aku. Bisu deh. Deh, su. Kerjanya mana ini hagu aku izah. Kerja mana gram makan mana kayak mistri kan? Habis ya? Serba kerja mana ini orang mau nak apa izah no? Ini celiang. Madi mintai. Oh, din buku idang. नोंनिया उल्टा सोलायदोलाय खामानि जायाबा ओरैनो न'खौ देलाय होआबा नोंल' देलायना बोरै साइज जानांगौ जाखो गासिबो देलायनांगोन रे होमबासो साइज जागोन दा देलाय होबासो नों आंहाल' देलायनानै बोरै न'खौ मिलायला लाखिबालाय बोरै जानांगौ दखलाय खिखौ मोजां फैबा हामानानै मोनाङो इमान दाम लानानै 1100 खालाय होनदो 1100 थाइब्रै होनदो नोंहासो बुद्रुनायखौ लादो ना मानोखौ आरो अबसे गोजावबासो साइज नुयो नुनायालाय गोलावबासो ना साइज नुना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहरदे लोगोफोर आलायनि र' साइज नुबाय दखलाय गाहामखौनो नुदो मोजांखौनो नुदो रिल्स बानायनो हासिगोन आङो होनदो माबाले बे रुमाव लाइटआ बे लाइटआ मानो बिदि माबायोथाय फ्लोम नुबाय थायो मानो अबेयाव मारिना हो हाबाखै पर्दा बानायग्रा मिस्ट्रि आरो बियो जोंहानि आरो इथिं लगायनोसै ओरैबायदि अखा नांबाय बेहाय थिं होयि समावहाय ओमफ्राय बेयावनो अखा सेरनानै नांनानै
गोसोम जाजोब्बाय आरो हाब्बाय दाफ्लावना लालै बोफ्लावना ला होमबानो गोजौ जागोन जायोलै गाहायबाबो इथिंनिखौ होख्लायनोसै दालसो होखानाय जासिनो नांगौमोन देखायनोसै आं लोगोफोर जाबाय टेरेरें टेरें टेरें दे साइज नुदोंना लोगोफोर मोजां नुबायना बेफोरबायदि अर्डार खालामनाया मोजां फैबोला गोसोआ मोजां मोनो आरोना फैसा थांबाबो फैसा थांनाय बायदि मोना आरो बेयावहाय टाइल्स होनांगौ दङ सिलिं होनांगौ दङ आरो लाइट बानायनांगौ दङ मोजां नुबायना लोगोफोर थांलाय साइज नुनाय नुवाखै जहैलाय ओइनो साइज नुबाय दा खिन्थु बे लाइटआनो फ्लोम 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 ओरै मावबाय थायो साइज नुबाय आरोखि मा भेन्टिलेसनाव इयावबो होनांगौसो दङ नै कालारबो होनांगौ दङ मेरला खामानि दंखौलै जायाखै दाबो थेवबो बेखौ साइज नुनायनि होना दोनबाय आरो आलासि फैनाय जायोना मालाबा मालाबा आं थांनि फाय हमफा केमेराया Kan karena sikar sih mau. Nih, naidw belik lu yang mau, itu yang mau. Saya sendiri. Kit sama ada foto nih. Foto pada sampai itu nggak ada minyak mayo, sampai nggak. Udah kayak, belum deh. Saya sendiri ya. Bukan nubaina nuak kayak. Yes. Bukan nubaina, ibarat mama kan nuburlah ada mana? Sampai ibarat mesan nasi bener bwrwi banget. Mau ya video saya. Udah sampai